खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी। भारतआ सासे पाकिस्ताननि मावख'गिरिखौ 24 घन्टानि गेजेराव हादोर नागारनो बिथोन होदों। मावख'गिरिखौ भारतनि बेरेखा फाव फान्दायनायाव लोब्बा थानाय मोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। भारतआ बिथांनि सायाव राजगावारि नेमखान्थिफोरखौ सिफायनायनि थाखाय गोख्रों राहा लादों। भारत सरकारा पाकिस्ताननि गोजौ आय'गाव थानाय सासे पाकिस्ताननि मावख'गिरि एहसान रहिम एबा दानिश मुंनि सासे सुबुंखौ पाकिस्ताननि जाना खामानि मावग्रा सुबुं महरै फोसावदोंमोन आरो बिथांखौ 24 घन्टानि गेजेराव हादोर नागारनो बिथोन होदों। मख'नो गोनांदि बे सुबुङा दिल्लीयाव जिरायना भारतनि बेरेखायै फाव फान्दायगासिनो दंमोन। सुलुंनि बायदिब्ला बे सुबुङा पाकिस्ताननि इन्टेलिजेन्स एजेन्सि ISI नि मावफारिया होनना मिथिनो मोननाय जादों। बायजो हायुङारि मन्थ्रि बिफाननि बायदिब्ला बे मावख'गिरिया भारतआव गावनि राजगावारि थामाननि उल्था हाबाफारिफोराव लोब्बा दंमोन। मन्थ्रि बिफाना बे थिरांथानि बागै पाकिस्तान गोजौ आय'गनि चार्टि एफेयार्सनो मिथिहोनो थाखाय मोनसे नेमखान्थियारि हेंथा लाइजाम जारि खालामदों। मावख'आरि फुंखाफोरनि बायदिब्ला मावख'गिरिया दिल्लीयाव जिरायनाय समाव भारतनि बेरेखा हाबाफारिफोर आरो फाव फान्दायनायाव नांथाबना दंमोन, जाय बिथांनि मावख'आरि बिफावनि सिङाव गनायजाथाव नङा। पान्जाब पुलिसआ गोदान दिल्लीनि गोजौ आय'गआव थानाय सासे पाकिस्ताननि मावख'गिरिजों सोमोन्दो थानाय संगालि हाबाफोराव लोब्बा थानायनि दायाव सानै सुबुंफोरखौ खादोंमोन। खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी। भारतआ सासे पाकिस्ताननि मावख'गिरिखौ 24 घन्टानि गेजेराव हादोर नागारनो बिथोन होदों। मावख'गिरिखौ भारतनि बेरेखा फाव फान्दायनायाव लोब्बा थानाय मोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। भारतआ बिथांनि सायाव राजगावारि नेमखान्थिफोरखौ सिफायनायनि थाखाय गोख्रों राहा लादों। भारत सरकारा पाकिस्ताननि गोजौ आय'गाव थानाय सासे पाकिस्ताननि मावख'गिरि एहसान रहिम एबा दानिश मुंनि सासे सुबुंखौ पाकिस्ताननि जाना खामानि मावग्रा सुबुं महरै फोसावदोंमोन आरो बिथांखौ 24 घन्टानि गेजेराव हादोर नागारनो बिथोन होदों। मख'नो गोनांदि बे सुबुङा दिल्लीयाव जिरायना भारतनि बेरेखायै फाव फान्दायगासिनो दंमोन। सुलुंनि बायदिब्ला बे सुबुङा पाकिस्ताननि इन्टेलिजेन्स एजेन्सि ISI नि मावफारिया होनना मिथिनो मोननाय जादों। बायजो हायुङारि मन्थ्रि बिफाननि बायदिब्ला बे मावख'गिरिया भारतआव गावनि राजगावारि थामाननि उल्था हाबाफारिफोराव लोब्बा दंमोन। मन्थ्रि बिफाना बे थिरांथानि बागै पाकिस्तान गोजौ आय'गनि चार्टि एफेयार्सनो मिथिहोनो थाखाय मोनसे नेमखान्थियारि हेंथा लाइजाम जारि खालामदों। मावख'आरि फुंखाफोरनि बायदिब्ला मावख'गिरिया दिल्लीयाव जिरायनाय समाव भारतनि बेरेखा हाबाफारिफोर आरो फाव फान्दायनायाव नांथाबना दंमोन, जाय बिथांनि मावख'आरि बिफावनि सिङाव गनायजाथाव नङा। पान्जाब पुलिसआ गोदान दिल्लीनि गोजौ आय'गआव थानाय सासे पाकिस्ताननि मावख'गिरिजों सोमोन्दो थानाय संगालि हाबाफोराव लोब्बा थानायनि दायाव सानै सुबुंफोरखौ खादोंमोन। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्युटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS Diploma in EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Education नि कोर्सफोरखौ
2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसन्नो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।